खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायना लाफिनलायबाय स' नोंथांमोना थांनायाव नायना मोनथिखाबाय आङो बिराद दुखु मोनदों जाथायफोरखौ खोनायोब्ला जेब्लानाखि जोंनि गेजेराव बर'नि समाजाव जाबाय थादों जे बिमाया फंसे रायनायाव बिफाया फंसे रायनायावनो बा बिबथै जानाया फंसे रायनायावनो माने गावखौ फोथैनानै लानाय बे थासारिया जोंनि समाजाव बारायफ्लेबाय थादों आरोना दा बेनि सायावनो आङो दिनै गुरुत्तपुर्ण मोनसे भिडिअ बानायनो होनना फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा नों जोबोद मिथिनो मोनगोन आरो गोबां बाथ्रा नोंनो हेल्पफुल जागोन बेखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लानानै फैबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय आं खावलायदों जायफोर माने फरायफुनाय फरायसाफोर नायदों एबा जायफोरनाखि गार्जेनफोर नायदों अन्नानै बे भिडिअखौ नोंनि गथ'नो हरबानो जाबाय बाथ्राया जाहैबाय मा दिनै सासे बिमाया नोंखौ मानो रायो नोंनि बिफाया नोंखौ मानो रायो जों मानो एसेबो हमनो हाया नोंनि बिमाया मानो रायो सोरबायदि मानसिया रायो सोरबायदि मानसिया राया खोनासं आं नोंसोरनो दिनै थन्न' खोथाफोरखौ आं दिनै बरायनानै खिथागोन बेबो 10 मिनिटनि गेजेराव बाथ्राया जाहैबाय मा सासे बिमाया गथ'खौ मानि थाखाय रायो जेब्लानाखि बे गथ'नि मावनाय आखुथायफ्रा एसे बारा जाबाय माने एसे समाजनि बारगा हाबा थांगोन मानोना नों बेबायदि आखुजों थांबाय थायोबा नोंनि उननि जिउनि माने समा नोंनि थाखाय खहा गोनां आरो नों खैफोद जागोन बेखौ लानानैनो दिनै नुखानायखाय नोंखौ नैबे समाव नों लाइमोन समाव देरफुनाय समाव बा उन्दैनिफ्रायनो देरफुनाय समाव नोंखौ रायबाय हामा आइ बिदि जानाङा हामा आफा बिदि जानाङा होननानै नोंखौ रायबाय दा बे बेलायाव नों बेखौनो फार गोसा नांगारबाय नोंनि गोसोआव नोंनि गोरलै गोसोआ नों गाबखांबाय आइया आंखौ रायदों आइया आंखौ बिदि होनदों बिदिबा आं थांनानै थाला आं गावखौनो सुइसाइड खालामना लानोसै दा बेबायदि जानानै गोबां मानसि थैबाय दिनैसिम सुइसाइड खालामबाय दिनै बिमाया मानो थाखाय रायो सोरबायदि मानसिया रायो आं नोंसोरनो खिथागोन बाथ्राया जाहैबाय मा जाय मानसिया नोंखौ बांसिन अनो जाय मानसिया नोंखौ मोजां हास्थायो नोंनि जिउनि मोजां हास्थायो नोंखौ उफ्ले अनो बै अनग्रा मानसियासो नोंखौ रायो नोंनि गामिनि मानसियानो जादों सोरबा गामिनि गिदिर गोलावानो जाथों नोंखौ रायदों नोंनि माखासे मावनायफ्रा जुदि हामिया नुदोंबा नोंखौ होनदों ओइ मानो मावदों नों बिदि मानो रायदों नों मिथिनांगौ बेयो नोंखौ गाज्रि जाजानो लुबैना नोंखौ रायाखै नोंनि थांनानै थानाय लामाया मोजाङै दैदेनलांजाथों नोङो मोजाङै जिउ खुंलांनो हाथों नोंनि आखल आखुआ मोजां जाथों बिनि थाखायसो नोंखौ रायदों मानसिफ्रा ओरैनो राया आरो बेखौबो गोसोआव ला जाय मानसिया नोंखौ राया जाजायो लोंजायो गेलेजायो जेबो नङा बेलाय जाखानांगौ जाजाग्रा बेफोरबायदि जाथावै लोंथावै बुस्थुखौ जुदि बिदि थिनोबा बेनिफ्राय नों दानो गोजानाव थाखा मानोना नोंहा बिजों थाबाय थायोबा नोंहा नोंनि जिउआ खहा गोनां जाय मानसिया बेबायदि होनदों नोंखौ बे मानसिया नोंनि जिउआव खैफोद लुगैदों नोंखौ गावनिफ्राय साबसिन जाजानो लुगैयाखै नोंखौ माने गावनिख्रुइ गाज्रिसिन लामायाव थांजानो लुगैदों स' बेनिखायनो नोंखौ बे बाथ्राखौ बुंदों हुसियार जा ओंखायनो आं बुंदों मानसिफ्रा जाय रायो नोंखौ नोंनि आखल गाज्रि नुनायखौ जेब्ला नोंखौ रायगोन जेब्ला नोंखौ बुंगोन नोंखौ अननानै बुंगोन दिनै साफा हमनानै ला दिनै बिमाया नोंखौ रायदों मानो रायदों नों दिनै उन्दै बैसोआव गोसो थोलायनाय सोलोंदों नों दासो 8, 9, 10 फरायदों 11, 12 फरायदों बे बैसोआव नोंखौ मा होनदों गोसो थोनायखौ नों लानो नाङा आइ लानो नाङा आफा होनना नोंखौ रायदों मानो रायदों मानोना नों बेबायदि गोसोथोनायजों लांबाय थायोबा नों हथारै गाबोन हाबा जागोन अब्ला नोंनि जिउआव मा जागोन नोंनि उननि समाव मा जागोन लाइफआ नोंना बरबाद जागोन ना जाया निस्सय जागोन दिनै सोमब्रबनानै नोङो गोरलै बैसोआव हाबा जागोन अब्ला नोंनि जिउआव खैफोद गोनां जागोन स' बिनिखायनो नोंनि बिमा बिफाया रायदों नों बाहाय नोंखौ फोजोबना लानांगौ दरखार गैया आङो दिनै नोंसोरखौ बुंदों आंनि फंबायनि बिनानावनि समान आंनि फिसानि समान होननानै आं दिनै नोंसोरखौ रायदों आरो बुंदों नोंसोर अननानै मोजाङै खोनासं बिमा बिफाया ओरैनो राया जाय मानसिया नोंखौ रायो गोसोआव लाखा बे मानसिया नोंखौ बांसिन अनो जाय मानसिया नोंखौ राया नोंनि आखल गाज्रि नुबाबो मेगन मेसेबनानै थायो नोंनि बे माबा मोनसे हामिया खामानि मावबाबो मेसेबनानै थायो बे जाहैबाय मा नोंनि गाज्रि हास्थायदों नोंनि गाज्रि लुबैदों स' बेनिखायनो बे नोंखौ रायाखै मिथिदों बेखौ थाल ला ओंखायनो आं दिनै बुंगोन सापस हमनानै लादो दिनै नोङो नोंनि बिमा बिफाया नोंनि मोजां मोननाय नोंनि गोसोथोनायखौबो बादा होआ मानो बादा होआ मा समाव बादा होआ दाना जेब्ला नोङो बैसो जाबाय नों लेखा गोरों जाबाय नों ग्रेजुवेसन जाबाय अब्ला नोंनो साननो हाखाबाय नोंनो बुजिनो हाखाबाय बे समाव नोङो जायखौखि मोजां मोननानै नों जायजोंखि हाबा जाया बे समाव नोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामगोन मिथिबायना दाना नोङो 9, 10, 11, 12 फरायनायाव जुदि नोङो मोजां मोननाय लायोबा गोसो थोनाय लायोबा बे समावलाय बादा होखागोन ना रायखागोन ना मानोना बे नोंसिनि बैसो नङा बे नोंसिनि फरायनाय सम सोलोंनाय सम नैबे दिनै सोलोंनांगौ समाव जुदि नोंसोर नांगौ बायदि सोलोंनो हायाबा नांगौ बायदि नोंसोर जुदि फरायनो हायाबा नोंनि जिउआव खैफोद जागोन बेखौ साननानै बिमा बिफाया गियो बुंनो थाङोबा नोंसोर मोनसेखौ जे नोंसिनि बिमा बिफाया दिनै बिराद खस्थ' खालामनानै सोरबा थेला नारनानै सोरबा रिक्सा सालायनानै सोरबा टट' सालायनानै सोरबा बेंगालराव थांनानै सोरबा हाजिरा मुजिरा मावनानै दिनै जिउखौ खांगासिनो दङ स' बिनिखायनो बिसोरो माब्रैबा नोंजों मोजां फरायनानै साख्रि बाख्रि मोननानै बा माबा मोनसे बिजनेस मावनो हानानै
थैनोसै समाव बिमा बिफाया माने मोजाङै थैलांनो हायो नामा बे मोनसे राहा लामाखौ हास्थायनानै बिसोरो नोंसोरखौ दिनै बुङो ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायनो नागिरदों एबा खावलायदों दि भिडिअनि गेजेरजों अननानै बिमा बिफा रायनायाव सोरबा गामिनि गेदेर मानसि नोंखौ रायनायावहाय नोंसोरो गोसोखौ बायनो नाङा आरो गावखौ सुइसाइड फोजोबनानै लानो नाङा सुइसाइड खालामनो नाङा गावखौ सोरबा थैयो बेफोरबायदि मानो थैनांगौ दरखार दं नोंखौ थैनो थिनाखैना बिमा बिफाया नों थैनायाव दिनै बेसेबां बिसिबा सौफै नोंनि बिमा बिफाया गाबदों नों मानो मिथिया मानो रायो मानोना बे जाथाया नोंनावबो फैगोन जेब्ला नोङो दिनै सानसे समाव नोंबो बिमा बिफा महर जाहैगोन बिमा बिफा जानाय लोगो नोंनावबो गथ' गथाय जोनोम जागोन अब्ला नोंबो नोंनि गथ'खौ रायखागोन नोंबो नोंनि गथ'खौ बुंखागोन मानो बिदि जादों होननानै आरो दे बिमा बिफा जानायखौथ' बाद होबावदो दे बिमा बिफा जानायखौ नांबावलासो दिनै नों दा बे लाइमोन बैसोआवनो नोङो दिनै नोंनि लोगोखौ नों रायफैगोन ना रायफेराखै नोंनि लोगोखौ नोङो बुंफैगोन ना बुंफेराखै नोंनि लोगोजोंथ' नों मालाबा नांलायख्रेबखांबायना मानो नांलायदों दाना नों बेखौ हमदांनो हादोंना निस्सय नोंनि लोगोआ नोंनि मोनसे बारगा खामानि मावदों बा नोंखौ हयथ' सोरनोबा माबा मोनसे बुंनानै होदों माबा मोनसे नोंनि माने जाथावै बाथ्राखौ बुंनानै होनायखाय नों रागा जोंदों दाना नों बाहायनो रियेलाइज जानांगौ गावखौ रियेलाइज जानांगौ दै आं ओंखायनो बुंबाय थादों गावखौ रियेलाइज जानो सोलों मानोना बिमा बिफाया ओरैनो राया गेदेर मानसिफ्रा ओरैनो राया स्कुलफ्राव फोरोंगिरिफ्रा ओरैनो राया ओरैनो बुवा नोंनि आखल आखुआ बारा जादोंबा नोङो साबजाथावै गाज्रि आखु नुदोंबा बेखौ फोरोंगिरिफ्राबो रायगोन फोरोंगिरिफ्रा बुगोन आरो स्कुलाव फोरोंगिरिफ्रा नोंखौ रायो आरो बुयो मानि थाखाय रायो नों रोङाखै रोङो खोमा एसे एनै बुजिनानै एसे एनै मोनदांनानै बिनि थाखाय फोरोंगिरिफ्रा नोंखौ रायगोन नोंखौ बुगोनबो पानिशमेन्टबो होगोन आरो नोंल' थैजासे बुवाखैना जास्ट नोंखौ मानोबा नोङो रियेलाइज जाफिननो हायो नामा फरायनो गोसो जाफिनो नामा मोजां फरायो नामा नोंनि उननि फिउचारनि माने लाइफखौ साननानैसो फोरोंगिरिफ्राबो नोंखौ बुगोन रायगोन ओंखायनो आं नोंसोरखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों बुंबाय नोंसोरो अननानै दिनैनिफ्राय नों बेखौ साननो सोलों जे आइया आंखौ मानो रायो आफाया आंखौ मानो रायो समाजाव जाय गोरों मानसिफ्रा जोंखौ मानो रायो आंखौ बेखौ दालों बेखौ दाजा बिदि दा बेराय बिदि दानाय बिदि दाथा होननानै मानो बुङो बेखौ नों मिथिनांगोन मानोना बे जाय बुस्थुआ जों बाथ्रायाव दङ हामा जायखौ हामा होनबा बेखौ दाबावखासै हामा होननायखौ मावोबा नोंहा बिपद दं लायबानो ओंखायनो जाय बुस्थुआ जाथावना नंखाथारा बेखौसो बिमा बिफायाथ' रायगोन ना बिमा बिफाया बुगोन ओंखायनो नोंसोरो बिनि सायाव गावनो एसे जेन'बा दिनैनिफ्राय नैबे भिडिअखौ नायनानै नोंसोरो साननो सोलोंदो माने सिगां समाव सानफेराखैमोनब्लाबो बे भिडिअखौ नायनानै नोंसोर साननो सोलोंदो गावखौनो एसे बुजिनो सोलों मानोना जोंनि जिउआ मानसिया खेबसेल' जोनोम जागोन खेबसेनो थैगोन दा जोङो जोनोम जानायाव मानसि महरै थांना थानायाव जुदि जोङो समाजनि मोजां खामानि मावनो हायाबा समाजनि मोजां मावनानै जुदि जों देखायनो हायाब्ला जोङो थानानै लाब गैया आरो जों मानसि रुगाव उजिनायनि जोंहा जेबो लाब गैया ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायदों बिमा बिफानि रायनायाव गावखौ फोजोबनानै लानो नाङा सोरबा समाजनि गेदेर मानसि रायनायाव गावखौ फोजोबना लानो नाङा जाय रायग्रा बेयो साबसिनावनो नोंखौ बांसिनावनो आरो जाय राया बेखौ नोंखौ गाज्रि जानो लुगैयो बेनिखायनो बिसोर नोंसोरखौ राया बे खोथाखौ नोंसोरनो स्पस्ट' दिनै फोरमायथिनानै होखाबाय मोजाङै बुजि आरो बुजिनानै गावनि जिउआव हान्थिनो लादो गावनि बिमा बिफाखौ अननो सोलों समाजनि गेदेर मानसिखौ मान होनो सोलों गावनिफ्राय देरसिन मानसिजों जेब्लायबो लोगो जा आरो नों जेब्लायबो लोगो जा जे नोंनि साबा लोगोआ नोंनि थांनानै थानायाव डिपेन्ड खालामगोन होनना बुंदों नोंनि साबा लोगोखौ नों माबायदिखौ बासिगोन दाना बे नोंनि साबा लोगोनि गेजेराव सासेया तास गेलेग्रा सासेया बाइक साखावग्रा सासेया माने जुवा गेलेग्रा सासेया जौ फाग्ला सासेया मा सिनेमानि फाग्ला बिदि नामा बे हुसियार जा जुदि नों बेफोरबायदि मानसिजों लोगो जादोंबा नोंनि लाइफआबो टटेलि जिर'आव थांगोन बे साबा लोगो मानसिनाव बेस्ट लोगो साबा बेखौ हुसियार जा नों जायजों नों सानफ्रामबो थाफाबाय थायो लोंफाबाय थायो सापस नों हमनानै लादो आं बिराद आर्मि साख्रि लानो लुगैदों आं बिराद आर्मि साख्रि लानो लुगैदों दाना नोंनि साबा लोगोनि मानसिफ्रा रावबो आर्मि साख्रि लानो गोसो गैया माबा मोनसे गोदाव सोराव खामानि मावनानै थालाबाय थायो होमबा नोङो आर्मि साख्रि मोनगोन नामा मोननाय नङा नों बिसोरबायदि नोंनि आखल आखुआ थांफाबाय थागोन नोंबो डिमरेलाइज जालांगोन ओंखायनो आं नोंसोरखौ दिनै बुंबाय अननानै नोंसोरो दिनैनिफ्राय बिमा बिफा रायनाय समाजाव सोरबा गेदेर मानसि बुंनाय बे गोरों मानसिफोरनि बुंनायखौ गोसोआव ला आरो गाब्रायनो नाङा बिसोरो नोंनि मोजांनिखौ लुगैनानैसो मोजांखौ हास्थायनानैसो बुंदों आरो नोंसोर बे उन्दै बैसोआव जुदि बेफोरबायदि मानो मोजां मोननाय लायोबा रायखागोन निसय मानोना दिनै नोंसोर मिथिगौ जे दिनैनि बिमा बिफाफ्रा मानि थाखाय रंजादों दिनै बिमा बिफाफ्रा बिराद खुसि जादों नोगोर रंजादों जायगा जायगा गोबां खुसि जादों मानो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ सरकारा हमखासिगोनबा स' बेखौ लानानै बिराद खुसि जादों दिनै आं बेखिनि बाथ्राखौ नोंसोरनि गेजेराव फोरमायथिनानै होबाय
अननानै आं खावलायगोन नोंसोर दिनै बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय नोंसोर रियेलाइज जागोन गावखौनो मोनदांनो सोलोंगोन गावखौनो हमदांनो सोलोंगोन आं बबे फर्जायाव दं बबे थाखोआव दङ बेखौ बुजिनानै जेन' गावनि जिउखौ दानो हायो आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ